बे समाव दङ जोङो मिरु पिपल जयेन्ट एक्शन कमिटि बर'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय लेंथुमगिरि चिफ कनभेनर सार राकेश बर'जों आथिखालाव सोलिबाय थानाय बर' बिजोंनि सायाव जि रादाब ओंखारबाय थादों जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जोंनि इउनिभार्सिटि लेभेलसिम मोनहैखानाय साहित्य एकाडेमि मोननो हानाय जोंनि जि बर' बिजों बे बर' बिजोंखौ लानानै आथिखालाव जि निउसफोरखौ जोङो मोनबाय थादों दा बे निउसफोरनि सायाव पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि बर'लेण्ड मुभमेन्ट बेनि चिफ कनभेनर राकेश बर' सारनि जि बिबुंथि बे बिबुंथिखौ जोङो लानो थाखाय बेवहाय दङ सारनिफ्राय जोङो बे गासै जि प्रक्रिया बे प्रक्रियानि सायाव सारा मा बिबुंथि दा बावैसो जे बाथ्रा ओंखारबाय थादों बिखेखकरि बिटिएडि नि गाहाय खुंगिरि मिस्टार हाग्रामा महिलारि आरो सासे जोंनि राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिनिफ्राय जे बिथांमोना बिखेखकरि क्लास 8 सिम बर' मिडियामखौ दोननानै आरो बेनि उनाव इंलिश मिडियामाव कन्भार्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंदों बेखौ आं पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जानानै आरो सासे सोमावसारारि संगठननि दैदेनगिरि जानायलाय आङो बिथांमोननि जे मन्तब्य जे कमेन्ट्स आरो जे थांखि लानो नागिरदों बेखौ आङो सोंखारियो आं कन्डेम खालामो मानो होनबा बर'आ बेनि थाखाय गोबां गावनि जिउखौ बावदों गावनि थामोनथा गावनि राव गावनि हारि गावनि लेंगुवेज एन्ड कालचार गावनि ट्रेडिशन आरो बर' हारिखौ गेदेमा जाति हिसाबै दानो थाखाय जे सेक्रिफाइस जोंनि गेजेराव गोबां आन्दोलननि गेजेरजों खालामबाय सुबुंफोरा बेनि थाखाय मोनसे अपमान मानो होनबा दिनै नांनानै बर'फोरा गावनि रावखौ 8 सिडिउलनि अन्तर्गत सोनो हाबाय भारतनि संबिधान हिसाबै बे हिसाबै जों बेखौनो बुंनो हायो दिनै बर'आबो बर' रावा मोनसे भारतनि संबिजिराव हाबनायलाय बेबो मोनसे गोजौ थाखोनि मोनसे राव आरो जों दिनै जे रावा जे एसेबां माने जोङो मुल्यबान आरो एसेबां रिच होननानै जों बुंगोन बेखौ जोङो जेसेबां हायो जों जौगानायावसो लांनो थाखाय सेस्था खालामनांगौमोन बिखेखकरि बिटिएडि प्रखाखना आरो बेनि थाखायनो बर' रावा जे बुहुमाव फरायजाथों बुहुमाव मिथिजाथों रायज्लायजाथों गुबुन हारिजोंबो आजावजाथों बेनि थाखाय बर' साहित्य सभायाबो गोबां बिथांमोना खामानिखौ मावबोदों आरो बे समाव जुदि जों क्लास 8आवनो दोनोबा बर' रावा माबोरै जौगागोन जुदि फरायनाया थायाबा जुदि जोंनि एसेबां माने मुल्यबान एसेबां रिच जे लेंगुवेज बे लेंगुवेजखौ जों जुदि गोजौ थाखोआव जों जुदि लांनांगौबा आरो जुदि बुहुमाव मिथिजानांगौबा जोङो क्लास 10ल' मा क्लास 12ल' मा जों इभेन पोस्ट ग्रेजुवेट लेभेलसिम जोङो फरायनो थाखाय फोरोंहोनो थाखाय जों इउनिभार्सिटिफोराव राव हिसाबै जोंथ' सोसननांगौनो एस ए लेंगुवेज हिसाबै जों गोबां जे साबजेक्ट्सफोर बे साबजेक्टफोरखौ जोङो फोरोंहोनो थाखाय जोङो नाजानांगौ होननानै आं सानो बेनि थाखाय एफादि मन्तब्य होननाय बिथांमोना एफादि रेजुलेसन लानो नागिरनाया बिथांमोना एसेबां साननाया बेखौ जोङो सोंखारियो आरो माब्लाबाबो जानो हाया जों बेखौ फुलफिल जोङो अप'ज खालामगोन मानो होनबा बर' रावखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो नाजाबाय थादों बर' साहित्य मन्चआ बर' फरायसा आफादजों आरो संगठनफोराबो गावसिनि आन्दोलननि गेजेरजों भारत सरकारसिम दाबिनि गेजेरजों राव हारिमुखौ जों जौगानायनि जुदि बेलायाव जोङो जुदि आसि खन्द्रा जों दानो खालामनो दोनोबा जोंनि जे सोमावसारनाय जों जे हादोर बिनाय बेयो जेबो बेसेन थानाय नङा जेबो मुल्य थानाय नङा होननानै आं सानो आरो रायजो राजा ओंखारबोनांगौ अप'ज खालामनांगौ मन्तब्य होनांगौ कि बे बुस्थुआ जानो हाया मोनसे न'आवल' रायज्लायजानाय राव जानो हाया थाखो 9आवल' जोबनानै रावा थांनाङा दिनै क्लास 12सिम दिनै बिखेखकरि डिग्री लेभेलसिम जोङो राव हिसाबै जों फरायनो हानाय बायदि जों खालामनांगौ जेनेबा हिन्दीया राव हिसाबै हिन्दी मिडियाम हिसाबै गोबाङानो फरायो आसामिस मिडियाम हिसाबै फरायो बिथांमोना जुदि गावसिनि खोन्थाखौ गावसिनि रावखौ गावसिनि लेंगुवेजखौ जुदि स्कुल कलेजाव इउनिभार्सिटियाव सोसननो थाखाय जुदि बिथांमोना सोमावसारनो हायोबा बिथांमोना सरकारजों दाबि खालामनो हायोबा बिथांमोना पलिसि लानो हादोंबा जों मानो हाया बेखौनो रायजो राजाखौ आङो एपिल खालामो खावलायो बिथांमोना जि सुखे खने थाया मानो ससियेल मिडियानि जा
इउटुबनि गेजेरजों जा मिडियानि गेजेरजों जा मिथिंनि गेजेरजों दा मोनसे रावावनो हाग्रामानि जे एडुकेसन क्लास 9सिम क्लास 8सिम फोरोंहोनाय पलिसिखौ अपोज खालामनांगौ होबथानांगौ आरो सोंखारिनांगौ होननानै आङो खावलायो बेखौ खालामनांगोन मानो होनोबा दिनै राव हारिमुनि थाखायनो जों दिनै सोमावसारबाय थादों जायनि थाखाय जों बुंदों जोंनो मोनसे सेपारेट एन्टिटि नांगौ थारमाने जोंनो मोनसे आलादा हादर नांगौ भारतनि संबिधान हिसाबै जों बेनि थाखाय नांबाय थादों आरो बेखौ भारत सरकारा गनायनानै होदों आरो गनायनायनि थाखायनो गोबां सुबुंनि जिउ गोमानायनि उनाव 8 सिडुलाव 890 भारतनि जे संबिजिताव जों सोनानै लानो हादों आरो बेखौ स्वयं निजे गावआनो बिएलटिनि सासे मुरब्बी हिसाबै गावनो 90 लाबोनाय 98 सिडुलाव सोनानै लाबोनो हानायनि प्रसेसआथ' गावनिनो आरो बेखौ गावनो माने आसि खनरा गावनो माने बेखौ माने गेजेर गुदियावनो दानफायनानै नागिरनो सेस्था खालामदों बेखौ आं बुजिनो हायाखै नाथाय जानो हागौ दिनै हाग्रामा महिलारिया गावनि इंलिश मिडियाम हिसाबै CBSE स्कुल हिसाबै गंनै गंथाम स्कुल बिथाङा स्कुल कलेज क'क्राझाराव गायसनना लाबाय बिथांमोना सानो नामा एन्टायार माबायाव गाव मोनसे प्राइभेट एन्टारप्राइज हिसाबै भबिष्यनि बर'लेण्ड दानि बिटिडिखौ गावनि प्राइभेट एन्टारप्राइज हिसाबै सालायनानै इंलिश मिडियाम खालामजोबगोन होननानै सेस्था हयथ' इनि परिकल्पना जानो हागौ होननानै आं सानो आरो